बिगा क'क्राझार क'क्राझार जिहेतु मोनफैना माबायदि मोनखो मोनफैनानै गाव गावनि जायगाखौ मोनफैनानै मोजां मोनदों गारिफोराव ओरैनो जेबो जेंना जेंसिफोर जायाखै नामा माखासे उसुबिदा मोनदों जोंनि जे थांबाय जों उसुबिदा मोनाखै थानायाबो जों मोजाङैनो मोनदों जेनेबा आराम जानाय बांद्राय जों खस्थ' मोनाखै माखासेया सोरबा मोनदों जाहैबाय जों मानसिखौथ' रावनिबो माबानो हाया नालाय मोजाङै मोजां मोनफैबाय आरो दाना मोनफैबाय जों दे बड'लेण्ड महोत्सबआव थांदोंमोन नामा दिल्लीयाव मोनफैनानै माबायदि मोनखो मोनफैनानै जोबोद मोजां मोनबाय दा बहा मोनफैखो दा क'क्राझार मोनफैबाय सबनिफ्राय फैनानै माबायदि मोनखो जिहेतु क'क्राझार मोनफैबाय सानबेसेसो थाखो नोंथांमोना बबेनिमोन नोंथाङा जिहेतु ट्रेनाव माबाफोर घटना जादोंमोन नामा फैनायाव मोजाङै मोजां मोनफैबाय दिल्ली बड'लेण्ड महोत्सबआव थांदोंमोन नामा दिल्ली बड'लेण्ड महोत्सबआव थांदोंमोन औ दा मोनफैबाय नामा औ दा मा मोनफैखो क'क्राझार रेलवे स्टेसन क'क्राझार मोनफैना माबायदि मोनखो मोजां मोनबाय ओंखाम उखैनायाबो जोब्बाय आरोखि स्रां मोनबाय गोसोनि आरो माबायदि मोनखो मोनफैनानै थांनायखौथ' बुंनो नांला जायगा नुनानै ओरैबायदि मोजां मोनदों माने दिल्ली बादि जायगायाव थांनायाबो ओरैनो गोरलै नङा आरोना बिराद मोजां मोनदों गोसोखौ ओमफ्राय दै सोलायनाय जादोंना गगा मोनजोब्बाय मोनफैबाय जों दा मा मोनफैखो क'क्राझार जिहेतु मोनफैना माबायदि मोनखो मोनफैनानै गाव गावनि जायगाखौ मोनफैनानै मोजां मोनदों गारिफोराव ओरैनो जेबो जेंना जेंसिफोर जायाखै नामा माखासे उसुबिदा मोनदों जोंनि जे थांबाय जों उसुबिदा मोनाखै थानायाबो जों मोजाङैनो मोनदों जेनेबा आराम जानाय बांद्राय जों खस्थ' मोनाखै माखासेया सोरबा मोनदों जाहैबाय जों मानसिखौथ' रावनिबो माबानो हाया नालाय मोजाङै मोजां मोनफैबाय आरो दाना मोनफैबाय जों दे बड'लेण्ड महोत्सबआव थांदोंमोन नामा दिल्लीयाव मोनफैनानै माबायदि मोनखो मोनफैनानै जोबोद मोजां मोनबाय दा बहा मोनफैखो क'क्राझार मोनफैबाय फैनायाव माबाफोर उसुबिदाफोर जादोंमोन नामा उसुबिदा एसे जादों अब्लाबो अरजाया जों बर' हारिनि थाखाय खौसेथिनि थाखायसो थांखादों ना एसे खस्थ'आथ' मोनखागोन ना जाथिनि थाखाय थांनायाव मोनफैनानै माबायदि गोजोननाय मोनखो मोनफैनानै गोजोननाय मोनबाय गावबा गाव न'नि ओंखामखौ जानो मोनसै जों गोथाव जाबाय टाइमालाय जाबाय दे थांसै मोनफैबाय माबायदि मोनखो बिराद गोजोन मोनदों आङो एकदमबारे एक्साइटेड एकदम